खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे गोनां खौरां लानानै फैलायबाय नोंथांमोना थामिलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोमजिनाय बिजाबनि केलेंकारिनि सायाव सिबिआइनि संदाननांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बेंगिरिनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरिफोरा गोसोखां बिलाइ दैथायनायजों लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना नायनानै लालाय जों दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मेम'रेन्डाम होनाय जाबाय गभर्नर आरो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मानो होनो थाखाय दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआ रिसिभ खालामबाय आरो बिथांनि थ्रयैनो जोंनि जायनाखि मेम'रेन्डाम बेखौ हरनाय जासिगोन दा जोंनि मेम'रेन्डाम होनायनि आसल उद्देश्यआ बेनो जे रायजोफ्रा बयबो मिथिखाबाय बावैसो सिगांनिफ्रायनो बिटिसिआव 4 कोटि थाखानि इडुकेसन डिपार्टमेन्टआव लेखा साप्लाइ खालामनायनि जानाखि रां जाख्ल'नाय बिनि सायाव गोबां भाइरेल जाबाय बेखौ आसामनि टिभिफ्राव भाइरेल जाबाय आरो पेपारफ्रावबो भाइरेल जानाय जाबाय दा गथिखे बियो दासान्दि हुलुस्थुल मोनसे दुंहाव बारहावानि गेजेरजों बयबो रायजो राजानि गेजेराव बे गुवारैनो गोसारनाय जाबाय दा बाथ्राया बेनो जे 4 कोटि थाखानि जानाखि लेखा साप्लाइनि जानाखि अर्डार होदों बिटिसिनि इडुकेसननि डाइरेक्टर बिफाना दा बे डाइरेक्टरा खुनु टेन्डार बेयाव नटिस कल खालामाखै आरो लोगोसे कटेसनबो बेयाव कल खालामाखै डाइरेक्ट दिल्लीनि प्रशान्त जैन राहुल जैन मोहित कुमार जैन गौरव जैन दा बिसोरनो अर्डारखौ होदों आरो बेनि जायनाखि बुक्स जायनाखि पाब्लिसारफोर बे जाहैबाय इन्डिका पाब्लिसार एन्ड डिस्ट्रिबिउटर प्राइभेट लिमिटेड ओमफ्राय रिसार्भ बुक्स आदि बुक्स मेट्र' बुक्स प्राइभेट लिमिटेड आरो श्री पाब्लिसार्स दा बेनो माने जायनाखि पाब्लिसारफोर बिसोरनिफ्राय लेखा लाबोनानै साप्लाइ खालामगोन बिटिसिनि गासै 33टा कलेजफोरनो दा बे जा पाब्लिसारफोर दं दिल्लीयाव लेखा पाब्लिसार बिसोर गासिबो ब्लेक लिस्टआव थाखाजोबनाय बिसोरो गाज्रि लेखा साप्लाइ खालामनाय बेनि थाखाय बिसोरनो साप्लाइ खालामनायनि जायनाखि अर्डार बेखौ ब्लेक लिस्ट खालामनानै बन्द' खालामनानै दोनखादों खिन्थु बिटिसिआ बोरैहाय बे मानसिफोरनो बे माने बुक माने मा पाब्लिसारफोरनो बोरै साप्लाइ खालामनायनि अर्डार होखो बे गोबां माने साननो गोनां बाथ्रा जाबाय दा इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिटिसिनि चिफ प्रमद बर'नि आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर'नि नलेजनि बाहेरायै खुनु माने अर्डार बिटिसिनि डाइरेक्टरा इडुकेसन डाइरेक्टरा होनो हाया दा गथिखे जायनाखि अर्डार होदों बे प्रमद बर'नि नलेजनि गेजेरजों होनाय जादों जों बेखौ सानो आरो जायनाखि अर्डार होदों बे अर्डारखौ चेलेन्ज खालामनानै बेयाव स्केन्डेल जादों होननानै थाखा जाख्ल'दों होननानै माने दिल्लीनि बिजय कुमार गौर बियो ग्रिन पार्कनि बियो लेलेन्ड एस'सिएसन एडभकेट सलिसिटर रणधीरलाल शर्मा बिनि गेजेरजों नटिसखौ हरदों दा बे नटिसआ अलरेडि जेरावबो थांजोब्बाय आरो बे नटिसखौ माने 1 नम्बरावनो भाइस चेन्सेलर बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बेनो होदों ओमफ्राय डाइरेक्टर इडुकेसन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेनो हरदों ओमफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेनो हरदों ओमफ्राय श्री अमरज्योति बर्मन एससिएस सेक्रेटारि बड'लेण्ड माने टेरिटरियेल काउन्सिल इडुकेसन डिपार्टमेन्ट बेनो हरदों ओमफ्राय गासै 33टा कलेजफोरनि प्रिन्सिपालफोरनो बे नटिसखौ हरदों दा बेयाव रोखा रोखा बुंदों जे बे लेखाखौ जायनाखि साप्लाइ खालामनो अर्डार होदों बे लेखा साप्लाइ खालामनो अर्डार होनायाव 500 थाखानि जायनाखि लेखा प्राइसआ बे लेखानि प्राइसखौ 500 थाखा जायगायाव 15,000 थाखा माने देखायनानै साप्लाइखौ अर्डार होदों
आसरित बाथ्रा सोमोनांथाव बाथ्रा 500 थाखाया बोरै 15,000 थाखा जानो हायो दा पाइरेसि जादों पाइरेसि माने बे लेखानि खबरखौ बिसिनानै माने गोदान लेखा खबर साफायनानै बेयाव जाबसिन जादों आरो दामखौ बेयाव 500 जायगायाव 15,000 देखायदों दा बे जिनिसा दा अलरेडि बेखौ माने एडभकेट जानाखि रन्जितलाल शर्मा बियो बिजय कुमार गौरनि जानानै हरजोब्बाय बे आं दा जाखिनि फरायदों बिसोरनो हरजोबबाय जाबाय दा बेखौ मोननानै हुलुसुर जाबाय दा जोङोबो दिनैनि माबायाव गभर्नरनो हरनाय ओमफ्राय आसामनि चिफ मिनिस्टार जानाखि मेम'रेन्डाम हरनाय बे मेम'रेन्डाम हरनायनि गेजेराव जों दा दाबि खालामदों रां जाख्ल'नाय 4 कौटि रां जाख्ल'नाय बेखौ जुदि नोङो माबा नांगौब्ला माने फहराव लाबोनांगौब्ला बेनि थाखाय सिबिआइ इनकुवारि जानांगोन आरो सिबिआइ इनकुवारि जायासाब्ला बेयाव माने बे आसल माने दायनिगिरिखौ हमनो हानाय नङा जों बेखौ बुंनानै दिनै मेम'रेन्डाम होनाय जाबाय आरो हमनो हानाय खारना जाहैबाय जे बिटिसिनि सिबानो जितु एडुकेसन डिपार्टमेन्टनिनो बे माने बिबानगिरि एडुकेसन डिपार्टमेन्टखौ बेनो नायो ओमफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नामाबो जितु बे थाखा जानायाव दङ लिस्टआव दङ दा गथे बे सानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो बिटिसिनि सिएम बे सानैना माबा मोनसे जुदि बे इनकुवारि खालामनो नागिरदोंब्ला बिसोर दायथ' लादोंब्ला बे इनकुवारि खालामनाय दायथ'आ खुनु साक्सेस जाया बे फिथाइ थायनाय नङा बे जास्ट दोनखोमानाय थगायलायनायल' बे जागोन बेखायनो जों बेखौ बिसोरनि जायनाखि इनकुवारि खालामनायनि जायनाखि माबा खालामदों दायथ' होदों दा बे दायथ'खौ केन्सेल खालामनानै सिबिआइ इनकुवारि जानांगौ होननानै जोङो दाबि खालामदों मानोना बेयाव रोखा रोखा लिरनाय दं नैबे जायनाखि नटिस बे नटिसआव रोखा रोखा लिरदों 2 एप्रिल 2025 बेयाव 12:41 माने PM बेलासियाव अमरज्योति बर्मना सेक्रेटारि बिटिसि बियो 40 लाख थाखा बे मेजिस्ट्रेट कल'नियाव रिसिभ खालामदों दा बे थाखाखौ होदों राहुल जैनआ होदों अमरज्योति बर्मननो राहुल जैनआ होदों 40 लाख 2 एप्रिल खालि आरो बिदिनो 1 एप्रिल खालि आरोबाव बे राहुल जैनआनो अमरज्योति बर्मननो आरोबाव 60 लाख थाखा बावदों दा 1 कौटि जायो ओमफ्राय बिनि उनाव आरोबाव 5 लाखखौ माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नामाव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिनि नामाव बे रिसिभ खालामदों 5 लाख दा गथे 1 कौटि 5 लाख थाखाखौ बे लादों दा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेराव जरिस दङ दा बिसोर बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आन्दाराव जानाय कमिटि इनकुवारि कमिटि गठन खालामनायनि दायथ' होदों बे माने जाफुङा बेखायनो बे इनकुवारि कमिटिखौ माने केन्सेल खालामफिननानै माने माबानो होनांगौ सिबिआइ होनांगौ होननानै जों बेखौ दाबि खालामदों दा गोबां थाखा लानाय बाथ्रा दं बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर बेबो फैसा लादों बे 6 लाख बे राहुल जैननिफ्राय लादों बेबो नैबे रेकर्डआव रोखा रोखा दङ ओमफ्राय बिदिनो खगेन कलिता बेयो जाहैबाय माबानि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बे लाइब्रेरियान बे लाइब्रेरियानाबो 2 फेब्रुवारि 2025 आव बे लादों गासै बेबो गासै 1 लाख बेबो लादों दा बे हिसाबै दा बेफोर गासिखौबो नोङो दिनै तदन्त खालामनांगौ दङ बे तदन्त खालामनो थाखाय जोङो मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे तदन्त बे जानांगौ आरो बे तदन्त खालामाब्ला बे जायनाखि थाखा जानाय बेखौ हमनो हानाय नङा दा खोब दुखुनांथाव बाथ्रा दिनै गथ' लेखा फरायनो फैनाय उन्दैफोरनो जों मोजां गियान होनो नागारै मोजां लेखा साप्लाय खालामनो नागारै दिनै बे थाखानि जुदि माने स्केन्डेल खालामनानै लेखा साप्लाय खालामब्ला जोंनि उन्दैफ्रा जोंनि फरायसाफ्रा बोरै गियान मोनबावनो मोजां शिक्षा बोरै मोनबावनो बे दिनै साननो गोनां बाथ्रा जाबाय आरो लोगोसे दिनै बिटिसिआव जाय जिनिसा जाया बे जिनिसा जागासिनो दङ बे दिनै खोब साननो गोनां जाबाय जोङो परिबर्तन सरकार होननानै प्रमद बर'नि दिनाव जों दिनै थाखानि जानायनि अभाब गैयि जों नुगासिनो दं दा दिनै नुगासिनो दं रायजो राजाफ्रा बे थाखा लानानै थाखा सायाव उन्दुलायनाय बे प्रमद बर'नि समावसो जों दिनै नुनो मोनबाय आरोखि दा गथिखे बेफोरखौ जों दिनै रायजोफ्रा नोजोर होनांगौ आरो नैबे जानाखि 4 कौटि थाखानि जानाखि स्केन्डेल जाबाय इडुकेसन डिपार्टमेन्टआव थाखा जानायनि बेखौ मोजाङै तदन्त खालामनानै दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ होननानै जों दिनै दाबि खालामो दा बियो मिथिगौ गासिबो बियो माने बिनि नलेजावनो जाजोबदों होननानै जों सानो
मानोना इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिनि माबायावनो आन्दारावनो दङ बेयो नायो इडुकेसन डिपार्टमेन्टखौ दा उथे बे मिथिया होनना बुंनो हाया आरोखि ओमफ्राय बेयो मोनसे दाखालि मोनसे अर्डार होदों बियो जेब्लानाखि बिराद माने दावराव दावसि जाबाय बिराद हुलुसुल मोनसे परिबेस फैबाय बे समाव बियो बे घटनाखौ दोनखोमानो थाखाय बियो अमरज्योति बर्मन जाय अमरज्योति बर्मन सेक्रेटारि बिटिसिनि जाय माने थाखा जादों बिथांमोना थाखा 1,05,00,000 थाखा लादों बियो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नामावबो लादों बे मानसिखौसो इनकुवारि खालामनो दायथ' दंमोन दा जेब्ला बयबो दावराव खालामो मिडियाफ्रा दावराव खालामो जों बयबो दावराव खालामो अब्ला बियो बेखौ बाद होनानै दा गोदानै माने मोनसे कमिटि दाना होबाय बिदा बिटिसिनिनो सोरबा जइन्ट सेक्रेटारिखौ होदों सोरबा डेपुटि सेक्रेटारि बिसोरखौ होदों दा गतिके प्रमद बर'आ गासिबो घटनाखौ मिथिजोबगौ बे मिथियै बाथ्रा नङा उइदाउट बिनि नलेज नों सासे इडुकेसन डिपार्टमेन्टआ बोरैहाय एफा गिदिर अर्डारखौ बोरै होनो हायो नों बेबो टेन्डार गैया टेन्डार कल खालामाखै आरो बे माने कटेसनबो बियाखै दा बोरै बे दिल्लीनि बे बोरैख्रै मिथिया असिया आसुं आबुं सोमोन्दो गैयै मानसिफोरनो बोरैहाय अर्डार होनो हायो बे जिनिसा डाउटफुल बियो माने डाइरेक्टरा गाव हारसिं होआखै बे प्रमद बर'आ जथेस्थ' बेयाव माने जुरित दं आरो बिनि माने नलेजनि बाहेरा अर्डारखौ होनो हाया होननानै जोङो सानो बयबो सानो प्रमद बर'आ आसलथे जानाखि बे 4 कौटि थाखानि लेखा साप्लाइ खालामनानै जानाखि थाखा जाख्ल'नाय बेखौ दोनखोमानो थाखायसो दिनै बे कमिटि जादों बे कमिटियाव दङ श्री शब्दराम राभा स्टेन्डिं काउन्सिल अफ बिटिसि एट गुवाहाटी हाइकर्ट बे गुवाहाटी हाइकर्टआव माने एडभकेट खालामग्रा गावसिनिनो एडभकेटखा बियो दा बे मा थर्न खालामनो बे बिटिसिनि गेजेरजों गावसिनि उकिलखा बियो ओमफ्राय बेजों लोगोसे होदों श्री धीराज सुद एस सेक्रेटारि बियो बिटिसिनि ओमफ्राय श्री बिधान दास सिनियर ल' अफिसार बिटिसि गावसिनि बिटिसिनि जोब बियो गासिबो ओमफ्राय दा रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार बे रेजिस्ट्रारा माबा खालामदो बे बिटिसिनि आन्दाराव थानाय बियो आरो लोगोसे श्री सरोज कुमार दरा बे एफए बिटिसिनि एफए बे गासिबो बिटिसिनि आन्दाराव थानाय दा उथे बिसोरनि दारै जे माबा मोनसे इनकुवारि माबा मोजां रिजाल्ट फैगोन जों साना बिसोर बे माने जायनाखि थाखा जाख्ल'नाय बेखौ दोनखोमानो थाखायसो बिसोर दायथ' लागोन दा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेखौ थोनगोन बिसोर इनकुवारि खालामगोन प्रमद बर'आ जेखौ थोनगोन बेखौ इनकुवारि खालामगोन दा उथे बेयाव खुनु आसल सैथो बाथ्रा बे ओंखारनाय नङा बेखायनो बेखौ माने केन्सेल खालामनानै बे कमिटिखौ केन्सेल खालामनानै सिबिआइनि हगारनांगौ आरो प्रमद बर'आ जुदि साहस दंब्ला बे जे बे बिराद बुंबाय दे जिर' टलारेन्स खुनु दिन माने करापसनखौ जों लाइ होआ होनबाय थायो जे जिर' टलारेन्सनि बाथ्रा बुंग्रा प्रमद बर'आ साहस दंब्ला दिनै सिबिआइ इनकुवारि होनांगौ बे माने गावनो लिरनांगौ सिबिआइ इनकुवारि जानांगौ होननानै बे लिरथों बियो होमब्ला जों बिसास खालामगोन जे बे एक्सुवेलि जिर' टलारेन्स बेयो माने थार गुबै इनकुवारिखौ लुबैयो होननानै जों बुजिगोन दा इमिडियेट सिबिआइ इनकुवारि होनांगौ आरो जों बेखौ दाबि खालामो